बुंलांजोब्बाय दा बुंनांगौ दंबाथाय गाज्रि गाज्रियाबो दंसै आरो आंनाव गाज्रि गाज्रिखौ बुंफ्लांनानै बहुत जायगायाव होसो जाबायबो जोङो मेन्डेला स्टुवार्टनि थाखायबो होसो जादों खनसेया फैफानो नागिरदोंमोन मानसिया लाफायाखै आं आखला बारा मोजां नङा आरो मानसियाबो एसे बै माबा बेरामा जाखांदोंलै बिनिया लाव बेगर बेराम एसे दुरबल जानानै दं ओंखायनो लाबोफायाखै आं दा जियानो जा नोंथांमोननि नैबे ओनसोलाव फैनानै दिनै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों माने सानफ्लाङाखैमोन नैबे एरियायाव जे एसेबां माने बर'फोर दङ आरो एसेबां मोजां जोंनि हारिमुखौ लाखिनानै दोनदों जोंनि भाषाखौ हमथानानै दोनदों बे माने आंनि थाखाय बिराद माने गोजोनथाव बाथ्रा आङो ओरैनो बै थेलामारानि खाथि खाला फैबाय बर'फोरनि गामियाव हाबदों सानसेखालि एसे हरनि 10थासो बाजियाव फैदों आङो गामिनि नामखौ बावबाय मा गामिथाय हरनि 10थायाव एसे मिथिनायफ्रा साथि लायै लायै नायनो फैदों आंखौ फैला मेन्देला फायदों ना बा ससे दा मा गिनलांदों आं बुजिस्लाय मा रायलायदों बिसोरलाय बर'सो रायलायखो ना मासो रायलायखो फैला मेन्देला फायदों मा जोस्रा फायदा बानो बोदो फैदों नोंलै दा हर गेजेर गालांबाय बेनिफ्राय जोंहा क'क्राझारनि सासे बिमायं जागोन बिजामादैनाव दंफैयो आरो सोंबाय मा बुंखो आयं बारा बुजि मोनासै होनदों नोंसोरखौ नुफेराखैनो ओंखायनो दिनै मोनाबाबो नायनो फैबाय दहाय साननिफ्रायनो नेदोंमोन होनजायो दाना फैला मेन्देला फैगोन होननानै नेदोंमोन साननिफ्रायनो मोनाबाबो नायनो फैद्रा गाज्रि मोनदों ना जाबाय ओमफ्रायसो बुजिबाय आरो खोथाखौ दा बिनि उनाव एसे गोसो होयै खोनासंबाय मा बुंनो सानदों खुगाफोरखौबो नायबाय आरो खुगा सोमावनायखौ एसे नायबाथाय बुजिनो मोनो बिनि उनाव फिन खनसे फैबावदों आं बे गामियाव फैबावना बे गामिनि सेंग्राफोरजों एसे मोजाङै रायलायदों एसामिसाव रायलायदों आंजों बेनिफ्राय स्कुलनि खोथा बुंदों बर' मिडियामनि खोथा बुंदों बर' मिडियामना मा स्कुल दंनो खाथियाव थैआं बर'बां थैसिगोन दा बेफोर माखासे खोथाखौ लानानै रायलायनो मोनदों आरोखि आं दा नोंथांमोननि नैबे ओनसोलाव एसेबां माने